खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय सानसेनि सिगांसो नोंथांमोननो भारतारि सानै रेसलार साक्षी मालिक आरो बजरंग पुनिया बिथांमोना भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो हादरगिरिनिफ्राय मोननो हानाय पद्मश्री एवार्डखौ गथायनानै होफिननाय खौरांखौ फोसावनाय जादोंमोन। बिथांमोना पद्मश्री एवार्डखौ गथायनानै होफिनदोंमोन मानोना रेसलिं फेडारेशन अफ इन्डिया सुंद'यै WFI नि चिफ बिजेपि दोलोनि MP ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनि सायाव आइजो रेसलिं गेलेगिरि बिथांमोना सेक्सुएल हेरेसमेन्ट खालामनायनि अजद दिखांनानै गोलाव 5 दान दिल्लीनि जन्तर मन्तराव गोख्रों सोमावसारदोंमोन। नाथाय मिरु सोरखारा बिथांमोननि सोमावसारनायखौ मदद होआखैमोन आरो WFI नि चिफ ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनि सायाव जेबो एक्शन लायाखैमोन। बेजों लोगोसे थांनाय 21 दिसेम्बर खालारखालि WFI नि बिसायख'थियाव MP ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनिनो खाथि सोमोन्दोनि सन्जय सिंह बिथाङा बिसायख'थियाव देरहानानै WFI नि गोदान चिफ महरै सायख'जानो हायो। बेफोरबादि जाथायखौ लानानै आरो गोलाव सोमावसारनानै थार नायबिजिरनाय मोनैनि थाखायनो बिथांमोना भारत सोरखारनिफ्राय मोननाय पद्मश्री बान्थाखौ हादोरनि गाहाय मन्थ्रिनो गथायनानै होफिनदोंमोन। दा बे जाथायनि उनावनो मिरुनि खेला बिफानआ WFI नि गोदानै बिसायख'थियाव देरहानानै सायख'जानाय गासैबो सोद्रोमाफोरखौ WFI निफ्राय सासपेन्ड खालामजोबदों। मिरुनि खेला बिफाननि मन्थ्रि अनुराग ठाकुर बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोदानै सायख'जानाय WFI नि सोद्रोमाफोरा मिरुनि खेला बिफाननो माखासे खौरां होआब्लानो माखासे खेला खुंफुंनो थाखाय थांखि लादोंमोन, जायनि थाखायनो WFI नि गासैबो सोद्रोमाफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै फोरमायदों। नाथाय बिनि सिङाव मा जाहोन दं रोखा मोनथिनो मोननाय जायाखै। दा बे खौरांखौ मोननायनि उनाव अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट साक्षी मालिक आरो बजरंग पुनिया बिथांमोना गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो WFI नि चिफनि बिबानाव हौवा मानसिनि सोलायै हिनजाव मानसि थिसननो थाखाय भारतारि खेला बिफाननि मन्थ्रि अनुराग ठाकुरनिसिम खावलायहरदों। प्रतिमा बरुवा पान्डे गोसोखां बान्थानि थाखाय सायख'जानो हादों रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। बिथांनि बेबादि सायख'जानो हानायखौ गोजोननाय आरो गोग्गानायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मैया मिरु आफादनि हान्जाया आसुनिफ्राय देग्लायनि प्रतिमा बरुवा पान्डे 2023 मायथाइनि बान्थानि थाखाय सायख'जानो हानाय रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ बिथांनि नखराव थांनानै बरायहैदों। बर'नि हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोनाय रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा 1956 मायथाइनि 12 जुलाइ खालाराव दतमानि आंटिहारा गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सासे दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आरो गुदि हारिमु आफादनि बोसोनगिरि। आथिखालाव बिथाङा दतमा रंजाली संगीत एकादेमीनि गोरायुं आरो ड सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेज क'क्राझारनि गेस्ट लेक्सारार। बिथाङा मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय, रोजाबनाय, हारिमुनि बायदि बिथिङाव आखा-फाखा। बिथाङा दासिम बबा, आलायस्रि बेहेर, आबु गुमुर, इनायनि फानजारि, सोर बुहुत, सिमांपारा बेफोर बर' सावथुनफोरखौ दिहुननानै बर' सावथुन मुलुगाव गोजौ फारसे आरो गावखौ बावसोमनानै हारिमु बिथिङाव आगान होबोनो हादों बिथाङा। दासान्दि खौरां बिजोङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोनगासिनो दं। मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अपेन डिबेट खालामनायनि सायाव माखासे खोथाफोर बुंदोंमोन, जेराव बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनखौ अपेन डिबेट खालामनायनि सिगां मोनथाम सोंथिनि फिननाय होग्रोनो थाखाय खावलायदोंमोन। बेफोर सोंथिफोरानो जादों सेथियाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना गनायो ना गनाया रोखा खालामना होनांगौ। नैथियाव सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव होनाय PIL पिटिशन फाइलखौ एसेबां जुदि बर' हारिनि दैदेनगिरिब्ला उइथड्र खालामना दिन्थिनांगौ आरो थामथियाव बर'नि गोदान माहारियारि फरायसा आफाद बनसुखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि
नार्जारी बिथांमोना मानि थाखाय दानाय जादों बिनि फिननायखौ होनो नांगौ होननानै। दा बे सोंथिफोरनि फिनजाथाय महरै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथांमोना फिननाय होदों। बिथां दावराव देख्रेब नार्जारीया बुंनाय बादिब्ला दिपिन बर' बिथाङा अपेन चेलेन्ज खालामनानै दा अपेन डिबेटखौ होनो गिनानै खारखोमानानै थानो नागिरदों आरो समखौ गोबाव खालामदों। दिपिन बर' बिथाङा बिटिसि सुक्तिनि फारसे जेबो गियान गैया आरो बिटिआर सुक्तिनिबो जेबो गियान गैया, जायनि थाखाय आबुल साबुल खोथा बुंनानै अपेन डिबेट खालामनायनिफ्राय एरायनानै थानो नागिरदों होननानै गोख्रों अजद दिखाङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला दिपिन बर' बिथांनि मोनथाम सोंथि खालामनायनि फिननायखौ अपेन डिबेटआव सों, अब्लासो गासैनिबो फारि फारि फिननाय होजोबगोन आरो बिटिआरनि मोन 16टा बिफानखौ रायजो सोरखारनो हरफिननायजों लोगोसे बिटिसिनि थाखानाय गं 3079 गामिफोरखौ गंसेबो दानख'नो नाङा होननानैसो पिआइएलखौ होनाय जादों होननानै बुङो बिथाङा। आरो दिपिन बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि ड्राइभार होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। गुबुन फारसेथिं बे बेलायावनो बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथाङाबो बुङोदि दिपिन बर' बिथाङा बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डखौ मोजाङै फरायनानै नायाखै आरो फरायनानै नायदोंब्ला इंराजि रावखौ मोजां बुजिनो हाया। दिपिन बर' बिथाङा एबसुखौ दैदेननो हानायनि जयगता गैया आरो आफादगिरि जानोबो समाया आरो बिथाङा एबसुनि मुंख्लं आरो एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ असनमान खालामदों होननानै गोख्रों रावजों खेंफोरथि होयो। बेजों लोगोसे माखासे गोबां अजद दिखांबावो बिथांमोना। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथांनि सायाव आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय गोजाम बोसोरखौ रंजानाय बाजायै बिदाय होनायजों आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोब्बा लानानै आसाम पुलिस बिफाना दासान्दि जाब्रबथाय आरो आयेन बेरेखा खामानि मावनायफोरखौ खमायनो थाखाय गोख्रोङै लामा सामायाव नायबिजिरगासिनो दङ। बेबादि आसाम पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनाय समावनो मैया 5 लाइमोनफोरा आसाम पुलिसनि जेआव गोग्लैनो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया सिलचरनि लालसापारा ओनसोलाव काछार पुलिस बिफान आरो बिएसएफनि मोनसे दोलोआ आयेन बेरेखा खामानि मावनायनि हेंथायै गोख्रों नायबिजिरदोंमोन। बे नायबिजिरनाय समावनो 5 आयेन बेरेखा सुबुंफोरखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जादों मुंलियान खुब, पि थांखान लुन, पु खान लियान, एन एलेक्स लालजाहाव आरो पाउलियान मुवान। बिथांमोना गासैबो मणिपुर रायजोनि सिङाव थानाय चुराचान्दपुर ओनसोलनि थागिबिमोन। हमनो हानाय सुबुंफोरनिफ्राय गंसे बलेर' पिकआप गारिजों लोगोसे गासै 50,000 ड्राग्सनि टेब्लेटफोर मोननो हादों, जाय हाथायाव बेनि बेसेना 10 कौटि रांनि जागोन होननानै पुलिस बिफाना मिथिहोदों। दा हमजानाय गासैबो सुबुंफोरखौ थानासिम लानानै थांबाय होननानै मिथिना मोन्दों। मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुर साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय नारायणपुराव गासै मोनबा गौथुमनि बोसोरारि जथुमा जथायै खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बाहागो लानानै आथिखाल प्रमद बर' दैदेननाय सरकारनि बागै माखासे खोथा बेखेवनानै होदों। नारायणपुर जथुमायाव बर' माहारिजों लोगोसे आथिखाल बिटिआर सरकारा जि नोजोर आरो थांखिजों हाबा मावदों बेयो गमामायैनो मोनसे बाख्नायजाथाव। बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ नायोब्ला, एसे साननानै नायोब्ला जाफुंसारनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला चिरां जिल्लायाव मेट्रिकनि रिजाल्टनि हाल-साला बोसोरफ्रोमबो मोजाङै जालियामोन, नाथाय 3 बोसोर बिटिआर सरकार जानायनि उननिफ्रायनो चिरां जिल्लायाव सोलोंथाइ बिथिङा मोजाङाव फैदों। लोगोसे चिरां जिल्लायाव आसामनि मादावनो बयनिख्रुइबो 89.86 नम्बर लानानै बे बाराव उथ्रिनो हादों। सोलोंथाइ फारसे जौगानायनि अनगायैबो बायदि बिथिङाव जौगानायखौ नुनो थांगासिनो दं होननानै बुंबावदों। आरो बे हाबाफारियावनो बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा फोसावनानै होबावदों। बिथाङा फोसावनानै होनाय बादिब्ला बर'फोरनि मोन 27 मुवा बेसादफोरा थाबैनो जिआइ टेग महरै गनायथि मोननो हासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो खोनादों। बर'नि आर'नाइ, गामसा, दख'ना, अनला ओंख्रि, नारजि ओंख्रि, नाफाम ओंख्रि बायदिखौ लानानै
लानानै 21 मुवा बेसादफोरखौ थाबैनो GI टेग महरै मोननो थांगासिनो दङ। बेफोर ओंख्रिफोरा बर'नि गुबै जाग्रा आदार आरो गाननाय जोमनायफोरा बर'नि हारिमु। बर'नि आर'नाइया आसाम नाङैनो आरो भारतावनो गोबां हारि माहारिजों अनसायजाबोनायखौ नुनो मोनदों। थारैनो आर'नाइया बर' हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन आरो GI टेग मोननायनि उनाव आर'नाइया गोख्रोंसिन सिनायथि मोनफुंबावनो हागोन। मख'नो गोनांदि बर' आइजोफोरजों दाजानाय आर'नाइखौसो GI टेगखौ होगोन। GI टेग मोननायनि उनाव आर'नाइखौ 2 नाम्बार खालामनायनि रावहाबो राहा थानाय नङा होननानै बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा फोसावनानै होदों। थारैनो बिटिआर सोरखारा GI टेग महरै बेफोरखौ मावफुंनानै गनायथि होनो हायोब्ला बर' हारिनि थाखाय जोबोर गोजोनथाव आरो गोग्गाथाव जागोन। आयेननि बेरेखा हाग्रा सिफायनायनि दायाव 3 बर'खौ हमदों हाग्रा बिफाना। कक्राझार जिल्लानि हल्टुगाव डिभिजन हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय सिकनाझार हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखा हाग्रा सिफायनायनि दायाव हाग्रा बिफाना हमदों। हमजानाय 3 बर' सुबुंफोरनि मुंफोरा फारियै राजिब मुसाहारि, सनापारा हग्राजुलि सनितपुरनि शंकर नार्जारि, मानेकपुर ढेकियाजुलि आरो गुबुन सासेया दैमालु देउरि होननानै मोनथिना मोन्दों। मसुलपुराव बिटिआर सोरखारनि एसपिडि मावथांखिनि जोहै अकिल दासनो होनाय बड'लेण्ड टि स्टल एबा साहा गलाखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सोरखारा बिटिआरआव बेकार जेंनाखौ फोजोबस्रांनो आरो फिसा फिसा बायदिसिना फालांगि मावनानै नखर खुंग्रा सुबुंफोरखौ बायदि राहायै मदद होनानै रांखान्थि आरजिनाय बिथिङाव गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो बिटिआर सोरखारनि एसपिडि मावथांखिनि जोहै डब्लिउपिटि बिफाननिफ्राय मैया मुसलपुराव बिटिआर सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमाया अकिल दासनो होनाय बड'लेण्ड साहा गलाखौ बेखेवनानै होयो। लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायनानै होयो दि फैबाय थानाय समाव बिटिआरआव गोबां साहा गला होनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरनो बे टि स्टल एबा साहा गलाखौ राननानै होनाय जागोन होनना फोरमायथिदों। खस्थ'यै जिउ खुंबोनाय साहा गला मोनगिरि अकिल दासआ बे टि स्टलखौ मोननो हानानै बिटिआर सोरखारनिसिम गोजोननानै साबायखर बावहरनायखौबो नुनो मोनदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।